আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়লেন হৈ যাব আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়লেন হৈ যাব আজীবন জেলত থাকোঁতে থাকোঁতে বড়লেন হৈ যাব Jarnabla Sara Gubun Hardorni Amerikani Sase Gederma Dedengerini Kontaiko Bororausen Permenaden Gitauna Ontauna Zibuku Onsaidumman Deneni Sumo Boro Harini Gezeraubu Zai Gederma Sanisia Haria Onsaidumman Hari Kunut Hishabnane Raput Be Raput Dedengeri Sir Esenailand Sekali fungau kamari mauno tangnai lamayau bilmani lamani gahayjeng sase gusugurui unsuli hinjawa borobjeng lata khana thanai lorbang thaihanghang jibo nuye রাইজের সরকার রাজনীতিকে গিয়া সরকার ডেমোক্রেটিক শক্তি কসে গিয়ে রাইজে রাজা কসে গিয়ে গণতন্ত্র কসে গিয়ে আর বড় হারি কাউটিরে गोबां हारिया टायार सावदों बन्द होदों सुक्ति जानो मोना होननानै बिनि उनावबो सरकारा मानो जोंजों गोरोबथा खालामखो मानोना जोंनि शक्तिखौ गियो ओंखायनो रायजोफोरजों खौसेयै थानांगोन बिनि समायना बिगुरा गासैबो बरफजों लाथा खाबाय बियो गाबख्रावबाय आरो बुंबाय दुखुनांथाव आं नोंखौ लांगोन आरो जोथोन लागोन भिडिअनि फुटेजआ एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ Jarnabla Sara बिटिआर एकर्डनि सिगां गावनि गोसो गोरबोजों आमेरिकानि सासे गेदेरमा दैदेनगिरिनि खन्थाइ लिरनायखौ बर' रावजों ट्रान्सलेट खालामनानै बर' रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायनाय गारबोनाय समनि थैरिंरिं जिबौखौ अननानै गोसो गोरबोजों अनसायनानै थैरिंरिं जिबौखौ फोथांदों जाय अनसायगिरि बेखौ अरनानैसो बुथारबाय दिनैनि समाव गेदेरमा दैदेनगिरि प्रमद बर' गबिन्द फेरेंगा एसेबाबो रिजायनो हायो जाय गेदेरमा साथामसोखौ बर' हारिनि गेजेराव रिजायनो हायो जार्नाब्ला सारा गुबुन हादरनि खन्थाइखौ बर' रावजों जोंनि बर' हारिनि गेजेराव फोरमायदों मासे थैरिंरिं जिबौखौ अनसायदोंमोन नाथाय बे जिबौआनो जाय अनसायगिरि बेखौ अरथारनानै मिनि थांबाय दिनैनि समावबो जाय सानैसो दैदेनगिरिफोरखौ बर' हारिया अनसायदोंमोन हारिखौनो थै सोबख'नानै थै लोंनानै सोबै राफोद जानानै दं जाय मानसिया थैहां बर'बां अबे स्टेजनिफ्राय अबे स्टेजसिम लाबोखो दिनै एसेबाबो रिजायनो हायो जार्नाब्ला सारा मा फोरमायदों एसे खोनासंलांदो जाय जिबौआ अनसायजादोंमोन अनसायगिरिखौ अरथारनानै मिनिनानै ब्लड दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि सानैसोआबो थै सोबै राफोद जानानै दं नायलांदो ओ गोसो गुरै अनसुलि हिनजाव आंखौ ला ओ गोसो गुरै हिनजाव आंखौ ला हामासुर हाबना बुंबाय गिलु फालु जिबौआ बियो बिखौ आरामै बोनबाय गोजोन आराम होग्रा इन्दि जियाव आरो बिखौ गावनि अर खाथियाव दोनबाय माखासे बेरे बिदै आरो गाखिर होनानै बियो मामारै हैदिन हराव गावनि खामानिनिफ्राय न'आव फैबाय आरो गोख्रै मोनफैनायनि लोगो लोगोनो बियो नुबाय गाव लाबोनाय समायना जिबौआ थांखांफिनबाय बियो बिखौ मोजोमनानै लाबाय ओ ओनसोलनि हिनजाव नों आंखौ ला सोरगो इसोर आंखौ ला ओ ओनसोलनि हिनजाव नों आंखौ ला गिलु फालु जिबौआ हामा सुबाय बियो गावनि बिखाजों मोजोमबाय आरो होनबाय नों थारैनो समायना हिनजावा गाबनानै बुंबाय आं नोंखौ बासायबाय आरो नों आंखौ अरबाय इसोर मानो बियो गाबबाय आं नोंखौ लाबोआमोनब्ला नों दाहालागै थारैनो थैथारसिगौमोन
बियो आरोबाव बिनि समायना बिगुरखौ बिलिरो खुदुमो आरो गोरा हमथाबो नाथाय साबायखर होनायनि सोलायै बै जिबौआ बिखौ गिलु फालुयै अरबायसो औ जाम्बि हिनजाव नों स्रिथा हाराव मिनिना जिबौआ बुंबाय नों आंखौ लानायनि सिगाङावनो जिबौ होनना मोजाङै मिथियोमोन दिनै जों बे जिबौफोर बायदिनो गाखिर आरो बेरे बिदै होनायनि उनाव बै जिबौफोरजों जों सौजाबाय थादों अरजाबाय थादों दिनै जों अनसायनाय जिबौजोंनो सौजादों आरो अरजादों दाना मावथि लोगो नोंथांमोन जे जों मिथियो उदांस्रिखौ एरैनो मोना उदांस्रियानो बुहुमनि बयनिख्रुइबो बांसिन बेसेन गोनां मुवा एबा जिराद बुहुमाव गासैबो मुवा जिराद गासैहाबो बेसेन मूल्य दं प्राइस दं एबा दाम दं गस्ला गांसे टफि गांसे जन्था मोनसे केमेरा मोनसे बे मोनसे गासैहाबो दाम दं बिनि गेजेराव बयनिसायबो दामि जिनिसानो जाहैबाय जे फ्रीडम उदांस्रि दिनै बेखौ थैजिउजोंसो बायख'नो गोनां जादों जों बुहुमनि उदांस्रिनि दावहा बुहुमनि दाब दाब हादोर जायगायाव नांनाय उदांस्रिनि दावहा एबा उदांस्रि जानाय हादोरफोरनि जारिमिनखौ जेब्ला बिजिरनानै नायगोन अब्ला जों नुगोन जे गोबां दुखु दाहा लानायनि अनगायैबो थैजिउ होनानैसो बे उदांस्रि एबा स्वाधीनता एबा इन्डिपेन्डेन्सखौ बायख'नो गोनां जादों बेनिखायनो जोंबो दिनै उदांस्रि नागिरदोंब्ला दुखु दाहा लानाय रां रुफा खरस खालामनायनि अनगायैबो जों दिनै थैजिउजों बायख'नो गोनां जादों नङाब्ला बर'फ्रा माब्लाबाबो उदांस्रिखौ मोननाय नङा Freedom is rarely given by others. Freedom, justice, थार मोनथाय बेफोरखौ माब्लाबाबो गुबुना ओरैनो रावनोबो होआखै होफेराखै जों बुहुमनि जारिमिनाव दिनै नुदों Freedom is rarely given by others. So, the freedom has to be fought and secured. बेनिखायनो फ्रीडमखौ जिहेतु गुबुना ओरैनो रावनोबो होआखै मोनसे जास्टिस एबा न्याय बिसोरखौ माब्लाबाबो होआखै बेनि थाखाय मानो जों बेखौ नांनांगोन जुजिनांगोन आरो लानांगोन बेनिखायनो जोंनि जि उदांस्रि बे उदांस्रिखौबो गुबुना जोंनो होनाय नङा जों जोंनि बुरन्जिफोरखौ बिजिरनानै नायगोन अब्ला जों नुगोन जे जों गुबुनाबो उदांस्रिखौ माब्लाबाबो ओरैनो मोनाखै उदांस्रिखौ जों नुदों that this freedom is always secured and fought by the patriots of a nation. उदांस्रिखौ अराय हारि सिबिसुला माहारिनि दावहारुफोरासो दावहा नांनानै लानानै फैदों बेनिखायनो दिनै जोंबो नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'नि साफ्रोमबो सोद्रोमा बर' माहारि अनसुला हिसाबै पेट्रियट हिसाबै दावहा नांनानै लानानै फैनांगोन बेनिखायनो आं दिनै फोथायो जे नोंथांमोना बे दावहानि थाखाय जि ट्रेनिं मोनबाय जि रिहार्सेल खालामबाय बेखौ फिल्डआव थांनानै जाफुंहोनो नाजागोन माहारिनि उदांस्रिनि थाखाय सासे दावहारु बायदि देहायाव जेब्लासिम थैजिउ थागोन अब्लासिम नांलांगोन होननानै आं दिनै मिजिंथिदों दिनै नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ 20 बोसोर थांनानै थाबोबाय बिराद भारतनि गोहो बोलोजों नांनानै भारतनि गोहो बोलोनि हेंथायै दिनै 20 बोसोर जों थांनानै थाबोबाय मानो जोंनि जि जेन्नुरुनि साननाय हनाय
जोंनि जि गिनो रोङै फासयनो रोङै नांनाय बिनि थाखायनो जों दिनै थांनानै थागोन जोंनि जि मुंख्लंफोरनि बावनायनि थाखायनो दिनैसिम नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ थांनानै दङ The soul and spirit of our martyrs are with us. दिनै जायफ्रा थैलांबाय गावनि थै जिउ बावलांबाय बिसोरनि जि आत्मा बिसोरनि जि स्पिरिट बेफोरो जों दिनै लोगोआव दङ बेनि थाखायनो जों दिनै 20 बोसोर गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आंखालनि गेजेरजोंब्लाबो जों दिनैसिम थांनानै दं आरो बिथांमोननि जिउ आत्माया जेब्लासिम जोंजों थागोन अब्लासिम जों दिनै थांनानै थागोन आरो जों देरहागोन गेदेमा मावथि लोगोफोर दिनै नोंथांमोना साफा नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा बायदियै समायखिरा लाबाय ओथ टेकिं लाबाय बर'लेण्ड आर्मि बायदियै नोंथांमोना समायखिरा लाबाय एबा ओथ टेकिं लाबाय फोथायदों बे ओथ टेकिं लानाय बायदियैनो बेयाव जिबायदियै बुंनानै फोथायनानै नोंथांमोना फैदों ट्रेनिं लादों आरो दिनै ओथ टेकिं लादों बेबायदियैनो आं फोथायदों नोंथांमोना मावलांगोन जोंनि गोबां कमरेडफ्रा जोंनि गोबां मावथि लोगोफ्रा बे समायखिरा लानाय बायदियै आफादनि थांखि बिखान्थिखौ गोसो गोरबोआव जिउआव लानानै आवगायनानै दिनै थै जिउ होलांबाय जि फोथायनाय बेखौ थै थासान्दै जिउ थासान्दै गोसो गोरबोआव लानानै दावगालांनानै थै जिउ बावलांबाय दिनै गावसोरनि जि फोथायनाय बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफाबाय बेनिखायनो दिनै नोंथांमोना जिबायदि ओथ टेकिं लादों सासे नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि सोद्रोमा हिसाबै बर'लेण्ड आर्मि हिसाबै बे फोथायनायखौ नोंथांमोनाबो दिनै जिउ थै थासान्दै दिनै गोसो गोरबोआव लानानै दावगानांगोन नांगौ जायोब्ला बे फोथायनायखौ गोथैसालिसिम लांफानो नांगोन फासयब्ला जानाय नङा